โอ้ยเฉาหน้าเลยआं नायनो फैदोलै दिनै आं मैया फैखादों ओरैबायदि नोङो गाबोन थांसै दोनथो अरना बांसिन माबादोंसो दै जिरायदोंसो खामानि मावनाया आं हले गैयालै इदियाव नै मैथा एक्टरा ओइयावसो नांगौमोनलै इयाव हाबमारगोन मावसाब बायदोंलै जोंना आसोला नोंसिनो ओरैनो फ्रियावनो आं मैया मावखादोंमोन ना नंगौना थिगानो दे होमबालाय मोजाङानो जादों देनां बेनो जारिमिन जाना थागोनलै गायाव गारा गायाव देग्लाय फार्स्टआवनो एफा मोजां जादों सानना नायना जों दानख्लायफिनसिगोन ना हगारनांगोन ना
와, 맛있게 줘.